ओमफ्राय एबसुनि लिडारा जोंखौ बे गथ' एसे उन्दैहां आरोखि गाहाय लेभेलनि मानसि बेयो जोंखौ होख्रावबाय बुनो गेरबाय मोदोम सोमावखांजोब्बाय आरोखि बे जोंखौ बुनो थाखाय ओमफ्राय जोंथ' नागारासै जों जिउ होगोन थै होगोन होननानै जों जुजिखानाय जेला खुलुमबाय थारैनो बे बर' बिमानि बुंनाया थारैनो बे बर' बिमानि बुंनाया जुदि सैथोमारब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि रैखाथि आरो थामोनथानि थाखाय जोनोम जानाय बे फरायसा आफादा जुदि बर' बिमाफोरनि मोदोमाव आखाइ खोख्लैनो नागिरबायब्ला बेनिफ्राय दुखुनांथावसिन जेबो गैला बेखौ जों मा होनबावगोन थारैनो बाथ्राया मानो बेरखांदों बियो बे बर' बिमानि खुगानिफ्राय साननो गोनां बाथ्रा दिनै गासैबो दुलाराय बर' फरायसा आफादानो नङाब्लाबो दुलाराय बर' फरायसा आफादा आफाद हिसाबै नङाब्लाबो हुरा सम फैनाय माखासे दैदेनगिरि नेता कर्मीफ्रा मानो बेबादि खालामदों आरो बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दों आरो कनस्टिटिउसननि सिङाव थानानै बेबादि हाबाखौ मावबायब्ला बेवहायलाय आरो माथो खोथा दंबावो मानि थाखाय जोनोम जाखो सोरनि थाखाय जोनोम जाखो आरो रैखाथि होग्रायानो जुदि बेबादि खालामोब्ला होमबाथ' हाखराव खोलैग्रासो जानोसै बर' बिमाखौ जों मिथियो बर' बिमाफोरा आन्दलन समाव गोबां दुखु खस्थ' लाफाबोदों पुलिस मिलिटारिजों बुजाबोफादों सोरनोबा ओंखाम खब'से संनानै जाहोदों सोरखौबा दोनखुमादों बेफोर गासैबो आन्दलन समाव मावनाय बिमा माहारिनि सायाव जुदि दुलाराय बर' फरायसा आफादा थारैनो आखाइ खोख्लैनो नागिरमारदोंब्ला बेवहाय आंहा बुंनांगौबो गैला आर्गुमेन्ट होनांगौबो गैला रायजो राजाफ्रानो होदो आरो नैबे सिरियास खोथाखौ बे बर' बिमा आइजोनि बुंनाय खोथाखौ नोंथांमोना मख'ल' हरदो आं बाव जेबो बुंला नोंथांमोननि मतामतानो बेवहाय आंनि थाखाय फाइनाल जागोन